बिराद बरिया इलेक्शन दोआ बिराद एडभान्स नांदों देग्लाय नैबाव जे एफा थाब नांगोन आं सानाखैमोन रायजोआ दैलाङानो बायाखै अब्लाबो जि लोब लोब फैदों आं बिराद गोजोनदों आरो जितु नोंथांमोननि अपोजिशन पार्टी बिथांमोना बुंदों जे नोंथांमोना गोबां खमनि भटआव जमगोन होननानै बेनि सोर होनदों बिथांमोना बुंदों इउपिपिएल पार्टिया बे नोंथांमोना बेयाव जितु गोदानै हाबनाय नोंथांमोननि जेबो दानबो गैया होननानै मा फिननाय होगोन बिथांमोना बुंदों जानो हागौ आंबो खोनादों आंथ' बिथांमोनाव सोङाना रायजोनाव सोंगोन आं रायजोआ दानि बुंबाय 80% भट होगोन दानि आं दैनि फुख्रि हाबना फैबाय बिथांमोना 80 होगोन मिनिमाम मैया आं बिमाजुलि हाबदों मैया आङो मा होनो जयपुर हाबदों सोलाय खाथियाव हाबदों 80% भट होगोन होनदों बाखि ओमफ्राय बिमाजुलि आरो जयपुराबो जोंनो मिनिमाम 60% भट होगोन अब्ला जों बहा जेनखोफालाय जेना जोङो दिनैनि समाव बिटिआरनि एकर्ड बायदि गोबां हाबा मावनांगौ दङ सनितपुर आरो बिसिनाथआव सिमा बारायनाय माने बेफोरनि सायाव बिपिएफनि एजेन्डा बिपिएफआ बिराद सिरियास बेखौ लानानै बिपिएफआ बिराद सिरियास जोङो होनखादों नैबे एकर्डआव बिपिएफनि आखाइ गैया होनना बुंनो नागिरो एकर्ड खालामनो लांजेनग्राया बिपिएफसो प्रमद बर'आ गैयामोन एनडिएफबि मोनब्रै गटखौ हाग्रामाया लांदोंमोन आरो जों बेफोरखौ गासिबो तयार खालामदोंमोन नाथाय लामा गेजेराव बहानिफ्राय फैनानै प्रमद बर' बिथाङा बेहाय सुक्ति खालामदो रावबो सानफेराखैमोन ओंखायनो जों बिराद सिरियास जि जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों दा जेरैखि जाया बे ओनसोलखौ जोङो 6 सिडुल बायदि जेरै मावनांगौ जों मावनांगौ बे खामानिखौ जों आं दुखु मोनदों जोंनि थांनाय 15 बोसोर सरकार समाव रावबो आसामनि दैदेनगिरिया बे बाथ्राखौ बुङाखैमोन दिनै दिलीप शइकिया बिथाङा रायजिक बिजेपिनि आफादगिरि इउपिपिएलजों ज' सरकार दादों आरो बे दिलीप शइकियाखौ इउपिपिएल लोगोसे जोंनि फरायसा आफादा ज' लोगो नांनानै सुक्ति रुपायनि सात्रआव देरहाहोनांगौ होननानै जोंनि रायजो राजानि भटखौ बिना होदों बे मानसिया दिनै जोंनि बिखायाव नांनाय खोथा बोरै बुंनो हाखो आंनि मथेब्ला बे प्रमद बर'नि लोरबांथि बिथांनि लोरबांनि थाखायनो दिनै बे खोथाखौ बिथांमोना माने बुंनो हादों आरो दिनैनि समावहाय जितु बिश्वनाथ आरो सनितपुरावहाय गोबां पार्टिया हाबबाय दङ दा बेवहायबो बेयावबो गोबां पार्टिया हाबफैबाय दङ दा बेनि गेजेरावबो 80% मोनगोन होननानै बुंदों दा बेवहाय बेसेबां सैथो जोंथ' रायजोआ जेखौ बेखौ मानिनांगोन आरो जोंथ' खामानि मावनानैसो बुंदों ओरैनो बुङाखैना जोंनि पार्टिनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दङ सान हर खामानि मावदों आरो बे मावनायनि थाखायनो बेखिनि कनफिडेन्टआ जोंनाव फैदों खिन्थु इउपिपिएलआ 95% लागोन होनना बिथांमोननि खोथासै आं बिनाव सोङा होनदां आं रायजोनाव सोंगोन होनदों दिनै नायदोना नोंथांमोना बेहायनो प्राइमारिनिसो मिथिं दे बेहाय प्राइमारिनिसो मिथिं बेयो समस्तिनि मिथिं नङा प्राइमारिनि मिथिङा जोंना माबायदि नाय रायजोफ्रा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 5 बोसोरावबो खार'ना मा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 5 बोसोरावबो बिटिआरनि बेथ' 1 नम्बर प्रमद बर'आ कनसेप्टआ गावनो क्लियार नङा ओमफ्राय बिथांनि लोरबांथि एकर्डनि जि होबाय जि नुबाय बिथाङा गावनो क्लियार नङा बायदि आं बुंनांगोन आरो नङाबा जोंथ' मा बुजिदोंमोन जोंनि जेसेबां जि मोजां इनस्टिटिउसन बेफोरखौ जों जागोन सानदोंमोन 1500 कोटिखौ जों लाबोनो हागोन सानदोंमोन समस्ति दानो हागोन सानदोंमोन बयबो नागिरदों बेखौ नाथाय दिनै सुक्तियाव लेरसेयावबो बे खामानिखौ मावनो हायाखै हाग्रामानि बिथांनि आं खोथाखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्तियाव लाबोनाय 500 कोटि थाखाखौ 2 बोसोराव फोजोबदों आरोबाव मनमोहन सिंहआ बे समाव प्राइम मिनिस्टारमोन एनादार 250 कोटि लाबोदेरदों 2016आव बिजेपिखौ आसामाव लाबोनायनि सार्थआव 1000 करोड़ पेकेज लाबोदों आरो सेन्ट्रेलनिफ्राय 650 कोटि एक्सट्रा एससि होननानै लाबोदों अब्ला पार्टिखौ नाय बिजेपि गभर्नमेन्टनि बेखौ बिथांमोनासो मिथिगोन जोंथ' मोजाङै मावदोंमोन बिथांमोनजों दा बिथांमोना मिथिगोन आरो